सिगांसिनावनो आं नोंथांमोनखौ प्रेस मिडियानि जेसेबां बावहाय सफैबाय साफ्रोमखौबो आंखौ अननानै बेबायदि अननाय होलायनायखाय आङो थेंक इउ होदों, मोजांसिन हामबाय होनदों। बे समाव आङो जोंनि अल इन्डिया बर' ख्रिस्टान रिभाइभेल चार्च एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो बे ख्रिस्टमासाव बोजों मण्डलिफ्राव थांनानै जोङो बेबायदि ख्रिस्टमास पालन खालामनाय बा जिसु ख्रिस्ट जोनोम जानायखौ दिनै पालन खालामनायाव जोङो बिदि आलासि सुरुबै बयबो थाङो आरो आंबो सफैबाय बे जायगायाव गावजों गाव बेबायदि आलासि लेंहरलायनानै जोङो फुरथि खालामो। मानो होननानै बुङोब्ला बे ख्रिस्टमास समाव सारा प्रिथिबिनि मानसिया दिनै जिसु ख्रिस्टआ जोंखौ पापनिफ्राय बासायनो दिनै सारि जादों आरो बे जोंखौ पापनिफ्राय बासायनो सारि जानायखाय जोङो बयबो दिनै जोंनि बिफा इसोर जोंखौ बासायनो फैनाय होननानै जोङो जोबोद गोसोआव खुसिजों रंजानानै जोङो दिनै बे पालन खालामनो खुंफुंनो एबा जिसु ख्रिस्टनि बार्थडे खुंनो थाखाय जोङो बावहाय प्रिथिबिनि मानसिफ्रा जेरै रंजायो जोङो थेलेब बे रंजानायखौ लानानै जोङो रंजानो जोङो बेवहाय ज' जादों आरो रंजानायनि गासैबो आयजनखौ जों खालामदों। दिनै जे नैबे मोनसे बेबायदि हर गेजेर समाव बा नैबे 12 रिंगायाव नोंथांमोनहा बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लादों एबा नोंथांखौ बेयाव बुंथिगिरि महरै हांख्रायबाय। दायो बेखौ नोंथांमोनहा मानि थाखाय लानाय जायो? 12 बाजि दाथ' 12 बाजिबाय बावहाय प्रिथिबिनि मानसिफ्रा दिनै 25 थारिखखौ मोनसे अल प्रिथिबिनि मानसिफ्रानो मोनसे जिसु ख्रिस्टनि बार्थडे हिसाबै गुसुङै बुंब्ला बेनो जे प्रिथिबिनि मानसिफ्रा मोनसे थि दिनखौ जिसु ख्रिस्टनि जोनोम सान हिसाबै फालिनो मोनसे मोजां साननायजों खाबु मोननायनि 25 डिसेम्बरखौ लानायखाय दिनै 24 थारिखनि हरनि 12 बाजिनि उनाव दिनै 25 थारिख जाबाय बा 25 डिसेम्बर जाबाय। बे 25 डिसेम्बराव बयनिबो थाखाय बेनो मोनसे सुबिदा जाबाय, मोनसे मिलायबाय सारा प्रिथिबिनि मानसिया जिसु ख्रिस्टनि बार्थडे दिनै जोनोम सान खुंनो खाबुखौ मोनबाय। आरो बे 12 बाजिनाय लोगो लोगो दिनै 25 डिसेम्बरा जागायबाय। बेनिखायनो जोङो हरनि 12 बाजि जानाय लोगो लोगो जोङो जैधोनि होगोन, जिसु सारि जानायनि जैधोनि होगोन, जोंनि गोसोआव रंजाखांनायनि सिनखौ जोङो दिहुनगोन। आरो गोबां नुदों थपफोर गावनानै बमफोर गावनानै बिदि रंजानाय नुदों। आरो जोङो बेबायदिनो प्रिथिबिनि मानसिया जेरै रंजादों, जेरै हरनि 12 बाजिनिफ्रायनो जागायजेननाय लोगो लोगो 25 डिसेम्बराव हाबबाय बा 25 डिसेम्बर हाबबाय आरो बेनो जोंनि जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि दिनै बार्थडेनि दिन होननानै जोङो बेखौ रंजायो। नुनो मोनदों जे नोंथांमोनहा दिनै मोनसे बेबायदि समायना रमायना हाबाफारि खुंदों। नोंथांमोनहा बे हाबाफारिखौ मा हिसाबै खुंनाय जादों? जोङो दिनैनि हाबाफारिखौ खुंनाया बेनो, जोङो दिनैहाय बाइबेलाव जों नायब्ला मिथिनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आ आजि 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैदोंमोन। बाइबेलाव जों नायब्ला मिथिनो मोनो जहन 3 सल'फोराव इसोरा बे बुहुमखौ एसेग्राब अनबाय आरो अननायल' नङा, बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौ बे बुहुमाव हरदों होनना बुंदों। मानो हरदों होनोबा बाइबेलाव जों नायब्ला मिथिनो मोनो रमान चैप्टार 3 verse 23आवहाय सारा बुहुमनि मानसिफ्रा इसोरनि नुनायावहाय पाप मावदोंमोन। पाप मावनायनि थाखायनो इसोरनि महिमानिफ्राय, इसोरनि अननाय दया अनखांनायनिफ्राय मानसि जाथिया गोजान जालांदोंमोन। बेनिखायनो जोङो पालन खालामदों एबा जोङो दिनैहाय मानिदों जे जिसु ख्रिस्ट'आ आजि 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैदोंमोन आरो बियो मानसि महरै जोनोम लानानै नों आं बयबो मानसि जाथिखौ पापनिफ्राय बासायनानै, पापनिफ्राय मुक्ति खालामनानै दिनैहाय मानसि जाथिखौ उदांस्रि खालामनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदोंमोन। दा बेनिखायनो जोङो रंजा बाजा गोजोनथाव बाथ्रा जे जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदों। बेनिखायनो जोङो दिनै रंजानानै खुसि जानानै दिनैहाय बे 2024नि बे निजोम गुसु हर एबा
गाबोन जिसु ख्रिस्ट'आ बा दिनै 12 बाजिनि उनाव जे जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमावहाय जेनेबा जोनोम जाबाय होननानै बेखौ जोंल' पालन खालामदों बा एबा जोंल' पालन खालामदों बे नङा। सारा दुनिया सारा पृथिबीनि मानसिफ्रा दिनैहाय जिसु ख्रिस्ट'आ दिनैहाय जोनोम जाबाय बा एबा जोनोम जाफैदों बेखौ लानानै जों गेदेर रंजानानै जों दिनैहाय बेखौ खालामनाय जादों। गाबोननि समाव नोंथांमोनहा बेबायदि गोथार बर'दिनजों लोब्बा लाखिना गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानाय जागोन नामा? गाबोनबो जोंहा बेबायदिनो प्रग्रामखौ लानाय जागोन। गाबोननि जोंनि प्रग्रामनि टाइमा जोङो 10थानिफ्राय लागोन आरो 10थानिफ्राय लानानै जोङो गैयालाबो 1थासो जाहैनो हागौ। स' गाबोननि दिनावबो जोंहा गाहाय आलासि दिनैहाय हांख्रायनानै लाबोजानाय बा लेंहरनाय बिथाङा दिनैहाय अजित ब्रह्म बिथांखौ जोङो दिनैहाय क'क्राझार बिथाङा जोंनि मिडल हेड एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङानो गाबोनबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम साननि बिखय बिथाङानो बुंनो थांगासिनो दङ आरो बिथाङानो बुंगोन आरो गाबोननि दिनखौ गाबोननि प्रग्रामखौ लानायजों लोगोसे गाबोननि दिनावहाय रंजा बाजा प्रग्राम जोबखांनायनि उनावबो जोङो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ लानानै रंजानायखौ लानानै गाबोननि दिनावबो जोङो जानाय लोंनायखौ खालामगोन। मानो होनबा गेदेर रंजानाय आरो गेदेर खुसिनि बाथ्रा बेनिखायनो जोङो गाबोननि दिनाव खोब रंजागोन आरो रंजानो थांगासिनो दङ।